मासे दुब मोनदों बिखाया आयु आं न'आव मा होननानै खोन्थाबावगोन बबेनिफ्राय जागायजेननानै मिथिहोबावगोन आङो मा खालामखो बे दावखाया मा साननानै बिदि मावखो बियो गावबो बरबाद जाहैसिगोन गावथ' गावखासै आयु हाबाब साननानैनो मोनला आङो एसेबां अनोमोन आं बे दावखाखौ गावहाथ' बरबाद जाहैखाबाय गावनि खोथाखौथ' बावगारखाबाय बियो आंखौबोथ' साननांगौमोन ना बियो एसे आंखौ एसेबो सानासै बियो मोनथिखाथारो गावनो बिमाया माबायदि आंनि सायाव बेसेबां अयथासार खालामबाय थायो गावनि मेगनजों नुबाय थाखादों आरो दिनै मा खालामनानै गालांखो बे दावखाया आयु दायो आइया मिथिबा मा जाखावगोन इसोर प्रभु आंखौ बाथोन देनाय बायदि थबसेयाव देग्लिजोबखागोन बे गिनायानो जाथारला आंहा गाबगोन ना मिनिगोन जालायलांबाय ददे मिजिं नों बेबायदि बाद्दाव होयो हिन्जावखौ आया आंलाय नोंखौ बहा बाद्दाव होखो आंलाय नोंखौ लिंदोंसो दा ददे होननानै आंहासो गिनायानो बिखेर खावसे थांसिगौमोन आच्छा नों मा जादों हो ददे आं नोंखौ नायगासिनो फुंनिफ्रायनो जेरावखि थाया मानो थांलाय फैलाय माबा मोनसे गोथौ खोथा सानखोमानानै थानाय बायदि माबा मोनसे खोथा लाखोमानानै दोननाय बायदि दाय मावनाय बायदि मानो खालामगासिनो नों नोंनि महरखौ नङाथ' आं मा खोथा सिखोमानांगौ नोंखौ हो आंथ' दिनैसिम नोंनि सिगाङाव जेबो खोथाखौनो सिखोमायाखै गासै खोथाखौबो खोन्थाजोबखायोना नंगौना मिजिं नंगौ नंनाया अब्लाबो दिनै नोंनि महर मुस्रिखौ बेलेग नुथारदों आङो मा जादों ददे बुङा मानो सोंथाबबाय थाखो बियो ना आंखौ दिनै हमनो हाखादों ना माथो ओइ ददे हो मिजिं नों आंनि महरखौ माबोरै नुदों हो आंनि महरा बेलेग जादों नामा नंगौथ' जादोंथ' आयै खोन्थानाङाबाखि गबावगोनहाय आङो माथो महर मुस्रिखौ नायनानैनो हमनो हाखाजोब्बायनो खोन्थास्लानायानो मोजां जासिगोनदां खोन्थायालासिनो थानानै उनाव खोथाया दावराव जालाङोब्ला उनाव सोरनिफ्रायबाफोर मिथियोब्ला आयै दायनिगिरिसो जामा थागोनहाय आंखौसो फानहरमारदों खारहोदों होननानै बुंगोनहाय आं खोन्थाना लासानोसैहाय मिजिं आं नोंनो जि खोथा खोन्थागोन सैथोखौनो खोन्थागोन दे आं थगायनानैबो बुङा आरो बाराबो बुङा नों फोथायदे मिजिं बेबायदि खोथा मा जाथावगौ बुं दे बुंना लानांगौ गासै खोथाखौनो नै खोनासंलाय मिजिं जोंहानि दावखाया आंखौ लिंलांदोंमोन आरोना उरला सेन्टाराव औ ओमफ्राय मा जाखो माने ना मिजिं बियो आंखौ रं नम्बर सेंग्रा लोगो हमनोसो लानानै थांदोंमोन रं नम्बर लोगो हमनो औ ओमफ्राय खोथाया जाहैबाय मा रं नम्बराबो अलंबारासो मा औ मिजिं ओमफ्राय ने आं बुङा नङा बुंदों गोबां बुजायदोंबो ओमफ्राय फैनोसै समाव अलंबारा दावखाखौ लाखिनानै आंखौ दसे सम साइडआव थोनहरथ'दोंमोन आरोना बे समावनो बिसोर सानैया बहा गोमाखो आं नागिरनाखौनो मोनासै माने दावखाया न'आव गैया ओहो मिजिं दावखाया न'आव गैया मिजिं हयथ' दावखाजों अलंबारजों दोनखारलाङाखैथ' आं मानो दोनलांफानांगौ दे आं मानो थांफानांगौ बेखौनो बिराद दायनिगिरि बायदि मोननानै दङ आङो मा होनदों खनसे मोजां बुंफामलाय माबा खोनाज्रिदनाय बायदि मोनदोंमोन आं मा बुंगासिनोमोन सोंदों आङो बुङा मानो नङा आयै जेबो बुङाखैथ' मा बुङाखै आं खोनाफैथारदों दावखाया खारबाय आरो दावखाखौ नों दोनखारहोबाय हो आंनि फिसाजोखौ बेबायदि दोनखारहरलायनो एसेबां हिम्मत जाबाय नोङो हो आंनि फिसाजोखौ नों जोनोम होदों ना आं जोनोम होदों हो आंनि फिसाजोनि थाखाय आं साननांगौ नों सोर आंनि फिसाजोखौ नोङो दोनखारहोबाय आरो सोरजों नङा आयै नङा आं दोनखारहोआखै नङा आयै आंनि खोथाखौ खोनासंलाय बेबायदिसो दिनै बिहामजो बायदिल' जानानै था बिनि इसेबो बांद्राय नङा मिथिबाय हगार आइया हगारा आङो दिनै बेखौ खाद नोङो बाबा बेनिफ्राय खाद बेखौ दिनै गोदना मस्लायनासो बुथारनासो गारथारगोन आङो अ लोक्षि बिहामजो बियो आंनि फिसा हौवा जोनोमबो होनो हायाखै आरो आंनि फिसाजोखौ दोनखारहोबावदोंसो बियो अलंबार आइनिफ्राय आंखौ बासायदो गोदोनाया जोबोद साबाय अलंबार आंखौ बासायदो गोख्रै
आयै हगारगोन ना हगारा आं रागा जोंनागौबा दिगदारसो दङ माबायदि मानसि खोथाखौ मिथिया हसिया बुजियाफ्रा मा डाइरेक्ट बेबायदि खालामो नामा मानसिखौ ए बे हिनजावनि थाखाय बिमाखौ आखाइ होनो नागिरलायबाय नोङो दिनै आं नोंनि बिमासो बिमा मिथिगौ आं नोंखौ जोनोम होआमोनब्ला नों बे संसाराव हयथ' सैमा अमासो जानानै फैगौमोन मिथिगौ बास सिरि थादो नोंनि बे लेक्सारखौ आं खोनासंनो टाइम गैया मिजिं जाबाय सिरि थादो नांलायनो नाङा औ बेखौनो सानो आं बेखौनो बे खोथाखौनो साननानै गावखौनो दुखि मोनो आं मानो आं नोंबायदि गेसा बिमानिफ्राय जोनोम जाखो होननानै नोंबायदि बिमानिफ्राय जोनोम जानायनिख्रुइ जायआनो साबसिनमोन आं सैमा अमायानो जायाथोंमोन मानो मोसौ बोरमायानो जायाथोंमोन मानो अब्लाबो सान्ति थानो हागौमोन जानांगौ आङो र' बिमाया गोथाङै दं नालाय बिमाखौ नांस'वाखै नोमनाया थैनानै थांग्रोथों अब्लासो मोथो गोसोखांनानै आंनि मांखरसिङाव गाखैबाय थानांगोन नोङो गथ' बिमा गैयाबादि संसाराव बेसेबां मा जायो मिथियाखै नोङो बुं ओमफ्राय बुंनाय दाउखायासो जों दोनखारलांखो बुं अलंबारजों मा बे हिनजाव गोनां अलंबारा औ बिसोरो रं नाम्बार बेसेबांबा सिगांनिफ्रायनो रायलायबाय थाखायोमोननो आंबो मिथियामोन थांनि र' बेखौ बिनि खारायदों बै सिगां बुखोहैजोबनि आं बादावलि जादों बियो बादावलि बांद्राय जादों बियो र' सिखावफोरखौ जेरै जेलाव सोनानै दोनो बेबायदिसो आं गावखौबो मोनबाय आंखौ दिनै बबेयाव सोनानै दोनफैखो रावबो सासेबो दाबो नुजाफैया अलंबार नों आंखौ लाबोनानै मा खबरबो गैया जाखो जि गाबनोसो ओंखारबाय आङो दाउखा ओइ दाउखा हा अलंबार नों आंखौ लाबोबा लाबोनानै नोङो आंखौ बेबायदि हारसिं दोननो आंखौ जेबो खबर लायाखै नोङो एसेबां गोदै बुंदोंमोन नोङो साला आंनि आइ आफाया मालाय बिदि नङा अनखायो गियानि नोंखौ गनायखागोन होननानै एसेबां बुंबाय थिखानायफोरा बहाथो ओरैनो फैग्रोम एसेबां गोलाव जानानै खुलुमलायदोंमोन आङो नोंनि बुंनाय बायदि माहाथो खुलुमबाबो माथो गनायासैनो आरो माबायदि आखल मोजां खिन्थिबावनांगौ अलंबार आंथ' थांफिनखाया नों आंखौ लाबोखाबाय आंथ' मिथिखाया माबा मोनसे खालामखानांगौ जल्दि ओइ जाम्बि सिरिथा बेनिखायनोथ' आं दायो नोंनि सेराव फैदों दा माबा मोनसे खालामनो गाबनाङा सिरिथा दाउखा आइमोना गोरलैयाव बेयाव राजि जानाय नंला आं हमदां हाजोबखाबाय दाउखा थौदो जों बे न'निफ्राय ओंखारलांनोसै बबेबा जायगायाव जों खारखोमा लांसै थौ जेराव रावबो नुस'नाय नङा नों आरो आंल' थागोन थौ दाउखा थौ जल्दि गाबबाय थांला ओंखारदो बिसनानिफ्राय नंगौ नामा नाथाय थांगोन बहा थाहैगोन बहा जाहैगोन माखौ जाम्बि नों बेफोरखौ सिन्था खालामबाय थानो नांला थौदो माबा मोनसे जागोन बेफोरो नङालै नङा माबा मोनसे राहा लामा जागोन ना थौदो थौ नाफोर सारनानै फानगोन माथोखाय खुसियाफोर जावगोन खांख्राइफोर खन'गोन बेफोरबायदिनो मावला फाननानै जागोन आरो आं हाया आं खांख्राइ गियो आं खुसियाखौबो गियो आरो आं नाबो गुरफेरनो मोनाखै आं बेलाव गियो आं हानाय नङा बेखौ थौ बेखौ हायाथाय हाया दिंखियाफोर खानानै फानगोन ना थास' बिबारफोर खागोन थास' खिलिफोर खानानै फानगोन माथो जाम्बि बेखौनो नोङो मिथिया थौ आया बहा थांनो नागिरदों नोंसोरलाय आरो अलंबार नों दाउखानि सेराव आरो मानो फैदों हो बे रुमाव मानो हाबफैदों दाउखा आरो आंथ' नोंखौबो बुंनानै गालांखादोंमोन ना अलंबार फैबा हाबनो दाहो होननानैहाय आं नोंनि जिउखौ बासायनो नागिरदों नों अनबा अनजाया माथो बहाथो अलंबारा बहाथो अलंबार नों मा मावदों नों थर दङ ना हो सिगांसो नुदों ना माथों नोंलाय आं बुंदों दाबो जेबो जायाखै दाबो फिरायफिननायनि सम दङ अलंबार नोमफाया अफिसाव फैयैनि सिगाङावनो नों बेफोर खामानिखौ फोजोबनानै दोन नङाबा नोमफाया नोंखौ बुथारथारगोन ओहो आयै आं हानाय नङा आं फिरायनो हानाय नङा मानि मारा नोङो हो मानि मारा आं दाबो रागा जोंथ'वाखै मिथिगौ ना नों रागा जोङा बे नोंनि गोसोनि खोथा आयै आं नाथाय बुङो आं दाउखाखौ लानानैसो गारगोन दाउखाया आंनि जाथारगोन आं गारा मोजां बुजायनाय खुगाजों बुंनायाव नों मानिनाय नङा नोंखौ बेलेग राहा लामा लायाबा नों मानिनाय नंमारा बोरो बे जिग्रोदा बोरो होलाय बे जिग्रोनि हाथाय थाइबेंसो दङ देखाजोबनि आङो लासिंसिं मान सनमान जाजोब्बाय बे आंनि मान सनमान जाजोब्बाय थौ जल्दि थौ न'आव थौ जल्दि थौ लाजिया नोङो मान सनमान गैया नोंहा हो बारे आंनि गुन्थुं हाबाय थानो जल्दि थौ नङाबा नोंखौ बेयावनो दोखो खानानै बुग्लिगोन आं हगार आंखौ हगार आं थाङा आं अलंबार
मारै लांदो बिसोर सानैखौ नुलाय होथारनो नांला लांदो बोनानै लांदो नङा माथो थु जलदि थु नोंबो थु बेनिफ्राय गोख्रै थु अलमबार दाउखा फैगोन जोनोमावबाबो लोगो हमलायथारगोन ओइ थंलाला मा बुंदों नोङो नोम्फानि जोनोमाव नोम्मानि जोनोमाव लोगो हमैबाय था नोङो आरो नोङो दाउखा बुंहरबावदों ओइ सालि मोसौ सिखाव आंनि फिसालाखौल' रायनाङा नोंनि फिसाजोनावबो दाय दङ सेंग्रा सिख्लाखौ बोखानो नालागि बिमाफ्रासो नांलायनानै थैसिगोन माथो जलदि खालामनानै नों साजुखौ लानानै लाना थांनानै फैखादों नोंनि फिसालाखौ सामलायोब्ला सामलाय नङाबा जोंहानि लामाथिं थांबा आथिं बुफाय हरगोन आं बिराद जादोंना नोङो फिसा सानो फुवा थोआखै नोङो हो फिसा सानो बेसां फुवा नांगौ नोंनो न' थौग्रो नोंखौ नोम्बाजैयाथ' मोनखाबायानो नोंखौबो लानानै जाबदेरहैनो आं सानैखौबो साला जलदि खोनासं नों सालाया जोंहानि लामाथिं थांबाथाय दिगदारसो दङ खोनाबाय